खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरबाय। दा लोगोफोर जोङो थलाथल न'खौ नायखांनानै दा ओंखारबोबाय दा जोङो थांनो ओंखारगासिनो माबायाव रंघराव थांगासिनो आरोखि ना लोगोफोर। नोंथांमोनहा आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांफाबाय थादो। मा देखायलांनो हायो आङो नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायलांसै आरोखि ना। रंघराव थांनो ओंखारबोगासिनो। नै लोगोफोर जों दा रंघराव मोनफैलायबाय। नै बियो रंघर आरोखि ना शिबसागरनि। जों दा बै दहाय थलाथल घराव बेरायनानै फैखांबाय, ओमफ्राय दा नैबे रंघरखौ नायनो फैदों आरोखि ना। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय, देखायलांसै आङो बेयाव मा दङ आरो ना। नै लोगोफोर ओरैजायबो दङ बिथोराव मा दं देखायलांनि र'। ओरैजाय बिराद समायना नुयो, मै दं एखे फिसाला फिसाजो गासिबो बेरायनो लाबोदों आरोखि ना। न'आ नैबेनो बेनि मैया ओरैजाय मैसो सौलायनायबो दं नै लोगोफोर। आरो ओरैजाय दङ नैबे जाहैबाय मल्ल जुद्ध गेलेनाय खमलायलायनाय नै खमलायलायनायनि आरोखि ना नैबे न'आ। बेयाव एसे गाखोनानै फैनोसै माबायदि गोजौआव। बिबार बारिखौ बरिया नुदों। बिबार बारियाव ने माने मोजां नुदोंलै। नै ओरैजायबो दालिया सानफ्लावार बिमा नाहरलाय। बा सनाया माथो आंना मोसानोबो रोंलायगौ माथो। बाब्रे बाब्रे दे थ' बै गोजौआव गाखोनानै नायनि दे। नै लोगोफोर गोजौथार गाखोलांदो। बे जाहैबाय आदा, ओमफ्राय नैबे आदानि फिसाजो आरोखि ना बेरायनो फैदों। मेट्रिक परिखा जोबनायनि बेरायनो लाबोदों आरोखि ना लोगोफोर। जाबाय दे एसे गाखोलांबा गाखोला फैदो आमाया गाखोलाबा फै। बे आजाखौ मानिदि हारसिं थांहोदों। बा बिराद गोजौखा आरोखि ना लोगोफोर, एखे सिरियाबो सिदाथार। ओमफ्राय दा बेयाव गाखोनानै नायनोसै आरोखि ना। GPS signal lost। लोगोफोर गोजौनिफ्राय साफायदों आङो बै खमलायग्रा बुलायग्रा। गोदो थारमाने बेयाव आहम राजाफोरा बुलायनाय खमलायनाय मैसो सौलायनाय बायदिसिना खेला दुलाफोरखौ बेयाव होनानै नायोमोन आरो। ओरैजायलाय मा दं? नै बिथिंजायबो माबा मोनसे बानायबावगासिनो दं आरोखि ना लोगोफोरनि फोथार बिथिंजाय एखे गुवारनि। थांसै लोगोफोर दा जोङो सरायदेवआव। थ' साना बारा जायो। सरायदेव कारेंघरा अबावमोन? कारेंघरा ओइ गेजेराव नामा लामायाव? ओरैजायबो हाबजायो, ओरैजायबो थांजायो ना। गाखोनांला फैद'। लोगोफोर दा नै थांनो ओंखारबाय जोङो। मैसो सौलायनायसो थांगासिनो जोङो दा रंघरनिफ्राय ओंखारबाय दायो। कारेंघर ओंखारबाय लोगोफोर। जोंथ' नुखांबाय, आलासिफोरखौ देखायदों।
आलासिफोर फैदों आं नुवाखैमोन दिनैसो दिनैसो नायफैनो मोनदोंलै लोगोफोर नायफालांदो नै ओरैजायबो गार्देनबो दङ नै ओरैजायबो आरोना जों दा रंघरनिफ्राय ओंखारबोगासिनो गार्देना बिराद समायनाथारनि साफायखांबाय आबा मोनसे दे खनसे साफाय इयाव मा मा जायो बेयावनो होखाजोब जनगण मन अधिनायक जय हे लोगोफोर एखेबारे नोगोद खमलाय खावखाबाय आरोखि फैदो आबा फैदो फैदो हादि दंला दाउब' ओइ हांसोसो